खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि स्टुडियाव दं आग्रा स्रामसियारि बडलेण्ड बुब्लि नायबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर। बे समाव दुखुनि समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। नंगौ, दुखुनि समाव नैबे समाव बडलेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। बावैसो सिगां पुलिसनि एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारिनि नखरनो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटार थामहिनबा साख्रि थिसनगोन होननानै बिटिआर खुंगिरि सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। नंगौ, नोंथांमोननि सिगाङाव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै। गिबियाव बडलेण्ड हालामनि मोनफ्रोमबो बर' रादाबनि साफ्रोमबो जोंनि रादाब बुथुमगिरि नखरनि सोद्रोमाफोरनिसिम बिटिआर सरकारनि जानानै आं हामलायथि बावग्रोबाय। दिनै थांनाय 19/9/21 बैथि दाननि खालाराव जानाय जा इन्सिडेन्ट, बे इन्सिडेन्टखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। बे दान्थे बिदान्थेखौ लानानै जोंनि बिटिआर सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफनि दैदेननायाव मैया आसामनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदोंदि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि एलाइस जोमै बे सानैनि जा इन्सिडेन्ट, बे इन्सिडेन्टआ थारैनो इनकाउन्टाराव जादोंना फेक इनकाउन्टाराव जादों बेखौ नायबिजिरनो थाखाय मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा गाबोन जोंनि बिटिआर हालामावहाय आसाम पुलिस बिफाननि 3 गोजौ थाखोनि पुलिस अफिसारफोरखौ नायबिजिरनो थाखाय थिनहरगोन आरो बे नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ साजा होनाय जागोन, सैथोखौ बुरखांनाय जागोन। बेखौ दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय साफ्रोमबो बिटिआर बासिनिसिम रोखायै फोरमायथिनाय थाबाय। नैथियाव गोबां मानसिफ्रा बायदिसिना सोंखारिदों, स्पेसियेलि एक्स एनडिबिनि मुं लानानै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि एलाइस जोमै बे सानैया एनडिबिएसनि गरै 42 and 43 बेस अफ म्यानमार बेखौ लानानै जों एनडिबिएसनि साफ्रोमबो दैदेनगिरिखौ सोंखारिदों। इभेन सोरबा थौले गोसोनि मानसिफ्रा डाइरेक्टलि बिआर फेरेंगानि मुंखौ मख'नानै सोंखारिनो नागिरदों। दा बाथ्राया गाबोन क्लियार जागोन, बियो फेक इनकाउन्टार ना इनकाउन्टार मार। अब्लाबो बिटिआर सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै मोनसे सिद्धान्त लाबाय जे सरकारि भाबै जोंसार मोसाहारि एलाइस जोमैनि अनजालि बिसि गौथुमा, जाय बिथांजोआ 42 बेसनिनोमोन म्यानमारनि, बिथांनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय गौथुमानो साख्रि होनाय जासिगोन आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनि सोरबा सासे सोद्रोमानोबो मोनसे साख्रि होनाय जागोन आरो बेखौ गाबोननो जोंनि CEMआ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजोंनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन। बेखिनि बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो थोंजोङै दुलाराय जोंनि बिटिआर बासिनिसिम फोरमायथिनाय थाबाय आरो जोंनि बिटिआर खुंगिरि बा खुंथाइगिरिफोरनि गोसोआ बेसेबां सुबुंथि, बेनि गेजेरजों दिनै नोंथांमोननि मिडियाखौ लानानै जों फोरमायनो हानायनि थाखाय गोजोननाय मोन्दों। सार, गोदानै जोनोम जानाय जिखिनि इउएलबि बिथांमोनखौ मा खावलायनो सानो, माबायदि दानि थासारियाव खामानि मावनांगौ दं होनना सानो बिथांमोननि? इउएलबि जा आर्म स्ट्रागल खालामनायनि बाथ्रा ओंखारदों, बेनि सोमोन्दै आं मैयाबो स्टेटमेन्ट मोनसे होखाबाय। आं
बिटिआरनि सासे सोद्रोमा माने बिटिआर खुंथायनि सासे सोद्रोमा हिसाबै बा इएम हिसाबै बेखौसो खावलायगोन। दिनैसिमाव बिथांमोननि स्टेटमेन्टनि गेजेरजों मोनदांनाय जा आइडिय'लजिकेल थिंकिं बा बिथांमोननि जा सान्थौ बियो जोंनि थाखाय एसे माने गनायनो हाथावै मोनसे बिथिंजों थांनाय बायदि नुहुरदों। सोरनिबा मोन्थायनि बेरेखायै जोंहा बाथ्रा बुंनो गोनांथि गैया, खिन्थु मोन्थायखौ लानानै हारिनि मोन्थायखौ खोमानायनि मिजिंजों राजखान्थिनि चक्रआवहाय बेरेखा हाबा दा मावथों, बेखौनो आं बेक्तिगत भाबै खावलायदों बिटिआरनि सासे इएम हिसाबै। जोङो दिनै मोनसे गुफुं समाज दानायनि लामायाव दङ आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय बिटिआर सरकारा मोजाङै खामानिखौ मावफुंलांनो थाखाय आखायाव लादों। गतिके माबाफोर जेंना दङब्ला समाजनि जों सुफुंख'नो हायै, जों मावख'नो हायै बा जों मोनदांस'हायै माबाफोर खामानि दङब्ला, जों मावनो हायाखैब्ला बेखौ नोंथांमोना आसि थुनानै होफै, जोङो एक्सेप्ट खालामगोन। खिन्थु बेखौनो लानानै जुदि गेम गेलेनो सोरनिबा इनस्टिगेसनाव आवगायलांदोंबा आं सानो बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे अलखद सम होननानै। सानैनि न'खरनोबो होनाय जागोन, जनक कुमार ब्रह्मनि न'खरनोबो। खिन्थु बे जोंसार मुसाहारि एलाइस जोमैनि बिसि गौथुमा, बेहा गोरलै सासे दङ, 19 सान जाबाय खोमा। बे गौथुमाया जेराव आफादनिबो सासे गथ'खामोन आरो बिनि जोमैनि बिसि, गतिके साख्रिखौ बे मोनथावनाखा। बेखौ थोंजोङै गौथुमायानो मोनगोन होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जादों। खिन्थु जनक कुमार ब्रह्मनि न'खराव न'खरगिरिया गावसोर मिथिगोन सोरखौ हरनाय जायो। बिथांमोननि सोलोंथाइखौ लानानै बियो सोनारगोन, बबे ग्रेडआव होनाय जायो।